गुड मॉर्निंग गाइस। सो अभी हम लोग लाचुंग में है, तो आज से हम लोग निकलेंगे, अभी ही निकलेंगे। तो लाचुंग से हम लोग अभी पाबुंग में जाऊंगा। पाबुंग में जाके और जगह थांगे जों इंजॉय खेलेने रुवेर खेलेने बुसुं नायथों जागा रसुं नायलायने वाव नमो नायथोंनि लगेर ओइ नायथोंनि ताबो जों थांनायनि नायलाय दङ जों दिनै लामानि साफारनोबो हम लोग देख के जाएंगे। वाव बुसुबो हाथाय हाफंखौ नायथों बरफ-बरफनि तले हाथाय हाफंखौ एक्सप्लोर खायथांलायने नायथांलायने नमो लगेर ओइ नायथोंनि या चलो निकलते हैं। अमोखेन जों ता प्रेजेंट तङै तमने लाचुंग के लाचुंगनि सिकन सा काइसे टाउन नकलायो और नेवा जों ता उस्ते खायतमने और जागा नेवा नो हाथाय रक सिपा बुसुं नायथोंखौ न जक्तं सिनि घर लाचुंगनि जों ताबक लामुंलायनि है और नेवा लामागोयनो जों थांनायनि है गमनो लाचुंग और सुतासा टाउन गते कमन दङ yang जे होटल दमन yang साइड नि सिं जे बिउ नुजामने मन सिमिनो जागै नायलेसिनाय अमखेनो हुनजागो अमदाबासन वाटरफॉल जों लामाव जों थाङै तमने लामाव नोंता मालाय माने गरम मालाय नै से वाटरफॉल नाय थांलायसिनै बा थांलाय माने नगै मानखाना अमदाबासन वाटरफॉल बाकी अमदाबासन लां माले और जागा अमदाबासन फाइबै वाइसा शूटिंग खाइ थांखा बे शूटिंग खाइ थांनि परेखनो बनेबो फारे रजागला हा अमदाबासन वाटरफॉल होनै So और सिक्किम फाइबो फर्स्ट टाइम नुगो जों और जागाव कमला नियो फालै तमने कमला नियो जों नुखा और नियो मालिकरै के और जागाव बॉक्स दं गायसिया हायनो कमला नादी के और जागा 100 हिम बॉक्स सुजाक दं और रां दरक लां थांदे बाजार के दं सो घर जागा नुक दं ना बर ते फने बर जों कफलाय तमन जिसिङो जों माने और जागाव बॉक्स न खाइबै हाय रानदरखौ पाइबै नीचे में स्विमिंग पूल भी है पानी नहीं है स्विमिंग पूल में यहाँ से जाके बाटा वो कितने अच्छा बनाया है अमखेन काइसा सिनतम टाउन ngoi tongo ke टाउन तो पूरा नगुरी नालेलिया घर किसा नालेसिने yang side ro tongo yang side bus kanu tongo yang betis tongo kene सिनतम टाउन हंजा इनखराबो नकमानि गुबुननि बरो बेलाय नो अरो जागा गनि फाजा बिजनेस नाय हांकनो बहायनो ngoi tongo क्या बा माय सर्विस संकनो और नि बरक के नमनि बांबलाय न जाजागो सो मुखना और जगह ता बाथावै सिंसा माने रो नालायग्रानो नालायबै जों आगला खने जोंनि साफार सो फाइनली और जगह जों सपना पबुंगो तो हम लोग अभी ये होम स्टे है ये मेरा भाई होम स्टे है तो देखो नज़ारा पूरा पहाड़ में है पूरा हिल से हम लोग के लिए सिनी बांगई तो बेलाय नेमो हाई शेरा बेलाय हाथाय को सुगो गबनि नक और होम स्टे वन जों और सफायजाक
घर जागो न तिनी जों और बाथालाइन तिनी हटसारो न तंलायनाय ओंखे खोना ओंखेनो yang alka jagao जों बेरायनो लामंनाय ओंखे और जागो न तिनी तंलाय किसा मास्ति रो enjoy रो खेलायनाय ओंखे enjoy नि क्लिप किसा एड खायनाय और जागाओ ओंखे और जागा बिराद पहाड़ खेनो मकल बायजे नुक मानसि तो कैमरा काम खौ नुक जाय आंनाय हायफानो द बुसिनासदि so हमनो जरि नायलेग्रा बसु जमक लायनि तिनी हर किसा नायलेफिनाय so sini nukana जोंनि homestay ओंखे और जागाओ न जों दा तिनी बाथालासिनाय फातानि नाजार आरो नukana ओंखे मखेनो जोंनि पर्सनल जों रुम नामानि टेबल रुम काइथन जों नालायबो ओंखे मखेनो रुम काइसाने और जागाओ न तिनी स्टे खेलेसिनाय जों दिनै आरो हराव खालायबाय फरायबा जों ता बनफायर खालायबाय अने लकेल बार रबाय जों सिकर खालायबाय तंलायले हां आरो तंलायबाय ताक और न तंलायबाय के यहाँ में हम लोग अभी थोड़ा सा हां आकी बेट तो उसके बाद हम लोग डिनर करेंगे डिनर करने के बाद सो जाऊंगा और कल सुबह निकलूंगा यहाँ साइड देखने के लिए चलो ठीक है तो आज के लिए इतना ही गुड नाइट शुभ रात्रि